विथिन 1 मान्थनि गेजेरावनो आरो आगस्ट मान्थआवनो आरो जों नायजानानै बेबायदिनो साक्सेस जादों आरो बिराद गोजोनदों आरो मा बुंनोसै आरो माने गोबां नायजानायनि उनावबो मोनैनि फिथाइया जेरैबायदि जों बिराद दुखु जों ओरैबायदि मोनसे मोजां फिथाइ मोनबाय बेखौ माने जों बिराद गोसोखौ खुसि मोनबाय आरो दा बिनि थाखाय जों सारखौ गोबां माने साबायखर होयो आरो बिनि थाखाय सारा इसोर बायदि जानानै जोंनि गेजेराव नुजाफैदोंमोन आरो (21 जुलाइआव नोंथांमोननि निउसआव आङो माने निउस खालामनाय जादोंमोन नोंथांमोना खालामनानै निउसखौ हगारदोंमोन बिनि उनाव आं सानदोंमोन आरो जे 21 जुलाइनि उनाव मिनिमाम आं गायनोलजिस्ट एवार्डनि जे गथ' मोनि बे निउसखौ मोननानै अल आसाम अल बिटिआर माने पेसेन्टफोरा आंनाव दिनैसिम 100नि सायाव माने पेसेन्ट आं नायबाय बा ट्रिटमेन्ट खालामबाय बिनि उनावहाय आं सानदोंमोन जे 100 जन सायाव जुदि पेसेन्ट नायनानै बे पेसेन्टनि गेजेराव जायखि फार्स्ट मोनो बा कनसेप्ट जायो बा रिजाल्टआव साक्सेस जायो बे मानसिखौनो आं जेनेबा फार्स्ट टाइमाव निउसनि मिडियानि थ्रुजों आं एसे बरायनो सानदों आरो बिथाङा जाबाय तामुलपुर समस्तिनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि गामिया जाबाय कलबारि तामुलपुर जिल्लानि बिथाङा जाबाय सन्जु बर' बिथाङानो फार्स्ट माने 1 मान्थ ट्रिटमेन्ट लानानै आंनियाव दानिया बिनिया मोजां रिजाल्ट गुड निउस माने कनसेप्ट जादों आरो बेनिखायनो आं बेयाव जोबोद खुसि जे जेसेबां आंनियाव दासिम 100 जननि सायाव जेसेबां आं दिनै 100नि माने 150 जनसो नायबाय दा बिथांमोना लकेलानो जा बा गोजानानो जा दिनै जुनाइनि आप टु क'क्राझार धुबुरि गुवाहाटीनि पेसेन्ट जि फैनायनि उनाव आंनो जिथुखि दा मेडिसिन इउज खालामगासिनो बा ट्रिटमेन्टखौ लादों दा बिथांमोना जाहाथे थाबैनो रिजाल्ट मोनो आंबो बेबायदि माने नाजादों आरो नाजागोन बिथांमोनाबो साक्सेस जायो दा जिहेतु सासे साक्सेस जाबाय आं बिराद गोजोननाय मोन्दों 1 मान्थआव जि साक्सेस जादों माने आंबो सानाखै जे बेबायदि साक्सेस जागोन बिथांनि जिथुनाखि वाइफनि जिथुनाखि समस्या बे अभारि सिस्ट दंमोन प्लास ओमफ्राय हरमननि इनबेलेन्स दंमोन ओमफ्राय लोगोसे इउट्रास फेभार दंमोन आरो हौवासानि प्रब्लेमा दंमोन स्पार्म काउन्टआ अति माने ल' माने 15% दंमोन आरो मिनिमाम कनसेप्ट जानायनि सम जेब्ला कनसेप्ट जायोब्ला मिनिमाम हौवासानि पार्सेन्टआ 70+ नांगौ जायो खिन्थु बेहा अनलि 15%मोन आं सानाखैमोन जे इमान थाबैनो रिजाल्ट फैगोन आं सानदोंमोन मिनिमाम 6 मान्थ बा 7 मान्थ नांगौ जानो हानाय दा मासे बिथांनि रिजाल्टआ ओरैबायदि आंबो आसरित बिथांनि बेमारनि हामनायनि गेजेरजों लोगोसे माने 1 मान्थआवनो रिजाल्टआ फैबाय दा आं बेखौनो बुंनो सानो हमिय'पेथिकआव फ्राय माने पेसेन्टआनो माने प्राय जिखुनु प्रब्लेमानो जा गायनोलजिस्ट प्रब्लेमानो जा एनि प्रब्लेमानो जा जिखुनु बेरामानो जा फार्स्टआवनो थाङो एल'पेथियाव खिन्थु एल'पेथियाव नायै मानसिफोरा अनेक थाखा गारो अनेक माने गोजानाव गिदिं सौग्रु जायै ओमफ्राय थेवबाबो हमिय'पेथिकखौ थारमाने थाबैनो गोसोखाङा लास्टआव जेब्लानाखि एल'पेथियाव रिजाल्ट मोना होमबासो हमिय'पेथियाव फैनाय जायो खिन्थु फार्स्ट टाइमाव जुदि हमिय'पेथियाव फैयोब्ला आं बुंनो सानो जे हमिय'पेथियाव ओरैबायदि रिजाल्ट दं खिन्थु डाक्टारा खिन्थु मोजां जानांगोन नलेज गोनां जानांगोन रिसार्च गोनां जानांगोन खिन्थु जानला मानला हमिय'पेथि डाक्टरनाव थांबाबो खिन्थु बेहाय रिजाल्ट मोननाय नङा जे हमिय'पेथिब्लानो जे रिजाल्ट मोनगोन आं बेहाय थांनानै जों रिजाल्ट मोनगोन बिदि साननानै जाहाथे जिखुनु डक्टरनाव थांनानै बे रिजाल्टखौ मोनो आरो गायनोलजिस्ट जिथु ट्रिटमेन्ट बे हमिय'पेथि डक्टर फ्रायानो माने बे बुस्थुखौ रिसार्च गैया ओंखायनो दिनै आं सानो आं बिनि बेलायाव माने रिसार्च खालामनानै दिनै जिथु रिजाल्ट मोनबाय दिनै 2006 मायथाइनिफ्राय दिनैसिम 2024निसिम आं 300नि सायाव जिथु रिजाल्ट ओंखारबाय दा आं सानो आरो बुंनो सानो फिउचाराव जाहाथे बे निउसखौ नुनानै मानसिफोरा जाहाथे एल'पेथियाव थाङा बेखौ उननि खोथा खिन्थु हमिय'पेथियाव फार्स्टआव फैयोब्ला फैसा पातिया खम थाखायावनो रिजाल्ट मोनगोन जुदि बेबायदि फैसा दङब्ला आंजों जगाजग खालामनानै हमिय'पेथियावनो जाहाथे फैयो फार्स्ट टाइमावनो फैयो होमबाना फैसा पाति बहुत खमनि गेजेरावनो रिजाल्ट मोनगोन आरो आं सानो जे 100% रिजाल्ट मोनखागोन आं दिनैसिम माने जेसेबां नायदों माने 100% बुंजायो रिजाल्ट मोनगासिनो आरो मोनगोनबो आं नाजागासिनोबो रानि बर'
आं गरेस्वरनिफ्राय फैदो ओमफ्राय आं रादाब बेखौ दानबा गरेस्वरनिफ्राय फैदो आंहा माने प्रब्लेम जादोंमोन आरो कनसिभ जानो साननायाव जोङो कनसिभ जेथिया जानो नागिरदोंमोन जोंना थायाखैमोन जों गोसो जादोंमोन बिनि उनाव जों एल'पेथिकनाव थांदोंमोन आरो जों एल'पेथिकनाव जों गुवाहाटियाव थांदोंमोन ओमफ्राय बेवहायबो जों नायजादोंमोन बेवहायबो जों मोजां रिजाल्टखौ मोनाखै आरो नांनाय बायदि बिनि उनाव जोंखौ खोन्थाबाय जे आंनि आइया खोन्थाबाय जोंनि नावकाटानि आंनि आइया बेनिफ्राय खोन्थाबाय जे भेरगावआवबो सासे दङ मोजां हमिअपेथिक बेवहाय थांबा मोजां जागोन होननानै आरो बिनिफ्राय जों बेबायदिनो जों फैनायसै आरो आइनि देहा मथे फैनायसै ओमफ्राय फैनानै नायजाबाय नायजानायावनो उइथिन 1 मान्थनि गेजेरावनो आरो आगस्ट मान्थआवनो आरो जों नायजानानै बेबायदिनो साक्सेस जादों आरो बिराद गोजोनदों आरो मा बुंनोसै आरो माने गोबां नायजानायनि उनावबो मोनैनि फिथाइया जेरैबायदि जों बिराद दुखु जों ओरैबायदि मोनसे मोजां फिथाइ मोनबाय बेखौ माने जों बिराद गोसोखौ खुसि मोनबाय आरो दा बिनि थाखाय जों सारखौ गोबां माने साबायखर होयो आरो बिनि थाखाय सारा इसोर बायदि जानानै जोंनि गेजेराव नुजाफैदोंमोन आरो दा आंना बेबिया 14 माह सोलिबाय थादों आरो 14 मान्थ दा नै सेप्तेम्बरनि 5 मा मोनबानो नङा एप्रिलनि 5 मोनबानो डेट फुरा 15आव हाबैसिगोन आरो बियो नायसिगोन आरो 2 बोसोर जासिगोन बेखायनो नोंथांबायदि बेबायदि गोबां माने प्रब्लेमाव गोग्लैनाय मानसि दं बिथांमोनखौबो मा होनना खावलायगोन बे समाव बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैयो जाहाथे आं जेरैबायदि साक्सेस जादों आंहाबो फुरा बिसास दं सारनि फारसे जे बयबो नायफैजा आरो खम खरसावनो रिजाल्टखौ मोनगोन जिहुथे साक्सेसफुल जागोन बिनि फिथाइया बयखौबो खावलायो आरो आङो आरो गोबाङानो कन्टेक्टबो लागासिनो आंजों ओमफ्राय आंबो सारनि कन्टेक्टखौनो होदों आरो नायजादोंबो आरो मोनदोंबो आरो बेनिखायनो दे साबायखर जों सस्ति हमियाव फैनानै दा जेरैबायदि खुसि मोनदों आं नै आंनि खाथियाव फिसाजोबो दोङो दा बिराद धन्यबाद सारनिसिम आरो सोरबाफोर बिदि समस्या दङबा बे सारनियाव फैनानै सारजों मोजां ट्रिटमेन्ट खालामफै गोबाङानो खिन्थु माने गायन'लजिस्टनि खाथियाव थाङो नोंथांमोनथ' बिदि थांदोंमोन जथेस्थ' जों थांदोंमोन थांनानै खुनु कनसेप्ट बिदि मोनाखैमोन दा बिथांनियाव फैना जों मास मोनसेयावनो मोननानै दा दिनै नै गथ'आ देरबायना आंनिया नि मुङा सन्जु बर' आरो बिसिनि नामा निला बर' आं तामुलनिफ्राय फैदों आं बे सारनाव माने सन्ताननि थाखाय फैदोंमोन आरोखि न' आंना बिसिया माने सिसनि प्रब्लेम जाना दंमोन ओमफ्राय सिसनि प्रब्लेम जाना दंबा आं बे सारनाव देखायनानै 1 मान्थआवनो कनसेप्ट जाबाय आरोखि बोरै माने खबर मोनखो बेखौ आं निउसाव नायनानै मोननानै लोगो फैदोंमोन ओमफ्राय फैनानै बिथांनिफ्राय सारनिफ्राय मुलि लांनानै मास मोनसे मुलि जानानै दा कनसेप्टआव जाहैबाय आरोखि हाबा जानायालाय जोंना बारा बोसोर जायाखै 1.5 बोसोर जादों आरोखि बिदि आरो 1.5 बोसोरनि उनावबो 1.5 बोसोरनि उनावबो माने माबा जायाखैमोन आरोखि ना बेनिफ्राय दा सारनिफ्राय मुलि लांबाय मास मोनसे जानानै नायबाय ओमफ्राय बेयावनो क्लियार दा खुसि आरो